नंगौ नोंथाङा थार सोंलु सोंदों मानो होनना बुङोब्ला पाब्लिक रिलेशनशिप पार्टीनिफ्राय स्टेट प्रेसिडेन्ट हिसाबै जोंनि गेजेराव सानै पेनेलाव गोलैदों लोगोसे आंबो दङ आरो सासे लोगोसे दंबावो दा जोंनि दला दाबो डिसिसन खालामाखै मानो होनना बुङोब्ला थांनायसो दानखालि जों नुनो मोनदों इउपिपिएलनिफ्राय जयन्तखौ डिक्लेयार खालामबाय इउपिपिएलनिफ्राय दा लोगोसे जों बिपिएफखौ नेनानै दङ बिपिएफनि लोगो लोगोनो जोंनिफ्राय एनाउन्स खालामगोन आरो दिनै आं बेखौल' बुंनो सानदों माहारि जोंनि बिटिसिनि जेसेबां बिदा फंबाय आइफानि गेजेराव दं इउपिएल बिपिएफ जायखि खालामा मानो आं बुंनो सानदों आगोलनिफ्राय बुंबाय थादों दिनै बुंगोन बिथांमोनाव बेबायदि फिटेस्ट केन्डिडेट गैया बे थार जाबाय मानो होनना बुङोबा आं बेखौल' बुंनो सानदों लोगोसे इउपिपिएल बिपिएफ आरो जिएसपि मोनथाम बिजेपि टिम खारन हेमन्त बिश्व शर्मानि सिपिआव जाय बिथांमोना थायो बेखौ माब्लाबाबो जोङो मानिनानै लानो हानाय नङा हो सिक्सदुल ओनसोलाव मानोना गोबां जनगोष्ठीनि गेजेराव आं मिटिं दावसेन खालामबाय बिथांमोना बुंबाय थादों इउपिपिएल मानिबो बिजेपि टिम बिपिएफ मानि बिजेपि टिम जिएसपि मानि बिजेपि टिम दा गतिके जोंनि नैबे पार्टिया जे खिन्थु तीव्र बिरोधा जों खालामो जे बिजेपिनि बाहेरै जे खारन मानो होननानै बुङोब्ला समस्त अल इन्डियाआव नोंसोर साननानै नाय दिनै जिएसटिनिफ्राय लानानै पेट्रलनिफ्राय लानानै डिजेलनिफ्राय लानानै संख्रि बानलुनिफ्राय 3 गुन बारा दामा बारायजोब्बाय गासिबो मानसिया बे हादराव बोरै थांनानै थानो हानो गरिब गुन्द्राखौ एसेबो साननांगौ जागोन मोनसे साननांगौ गोनां दङ दा बे खेथ्रआव जों जेरैखिजाया बिदाय खालामनांगौ बिजेपिखौ बे खेथ्रआव आरो फैबाय थानाय जुदि गमामायै जुदि इउपिपिएल बिपिएफ बा जिएसटिनिफ्राय सोरबा सासे जुदि देरहायोब्ला तखन बुङो जों बिटिसिनि खेथ्रआव 2025आव 100% निश्चित बेयाव खुनु प्रकारबो लाखिनो हाला बिजेपि खादां देरहागोन आरो लोगोसे फैबाय थानाय दिनाव नेक्स्टआव 2026आव विधानसभा इलेक्सनाव देरहाफिनगोन दा गतिके जों फैबाय नैबे खेथ्रआव जों जेरैखिजाया बे मोननै पार्टिखौ जेनेबा नैबे बिजेपिखौ जों जेरैखिजाया बेयाव दमन खालामनानैबाबो जों जेरैखिजाया एखे होबथानानै दोननांगोन नङाब्ला फैबाय थानाय जोंनि थाखाय जोबोद गिखावना थासारिया सौफैगोन सोमजिगोन आरोखि जोंनि गेजेराव दा आंनि खोथाया बेनो सोंलु नाम्बार सेथियाव आं बेनो बिजेपिनि खेथ्रआव जाय बिथांमोनहा लोंहो थांनानै जाय जयनिं जादों बिथांमोनखौ आं गुरैयै खावलायो जाहाथे फैनानै जोंनि पार्टियाव जयनिं जाफैफिनदों माखासे खेथ्रआव खारन बिथांमोना इउपिपिएल बिपिएफजों थानो हायाखै बेबायदि बिथांमोनासो जों नुदों जे बिसोरो बाध्यता बिजेपिजों थांगासिनो दं बिथांमोनखौ मोजाङै लिड खालामनो हायाखै दा गतिके ओंखायनो बिथांमोना थांदों दा आंनि फैनायनि बुंनायनि खारना नैबेनो जादों खारन जोंनि पार्टिनिफ्राय PRP पार्टी नेतृत्वनि गेजेराव फैबाय 26आव बे बिसयखौथियाव देरहाना खाथांखा निश्चित जागोन आरोखि क'क्राझारनि खेथ्रआव खुनु बेयाव रावजोंबो जों कम्प्रमाइज खालामा सोरबा इउपिपिएलजोंबाबो सोरबा बिपिएफजोंबाबो सोरबा माबाजोंबाबो कंग्रेसजोंबाबो सोरबा बिजेपिजोंबाबो खारन जोंनि पार्टिनिफ्राय देरहानायाबो निश्चित खुनु बेवारखौ बुंनांगौ जेबो लगिया गैया खारन मानो होननानै बुङोब्ला जोंनि नैबे पार्टिया पाब्लिक रिलेशन पार्टिया जाहैबाय बिजेपिनि तीव्र बिरोधा खालामो मानो होनना बुङोबा दिनै जिएसपिआबो बुंनो थाङोबा बा बिजेपि माबायाबो इउपिपिएलआबो बिपिआबो बिसोर गासिबो हेमन्त बिश्व शर्मानि सिपिआव थाबजोबनाय जों माबायदि फोथायनो हागोन जेनेबा बे खेथ्रआव दिनै बेखौ साननांगौ लगिया जोंनिफ्राय दा ओंखायनो दिनै जुदि एमपि केन्डिडेट जानांगौ स्ट्रंलि मोनसे पपुलारिटि गोनां मानसिया एमपिआव केन्डिडेट जानांगौ आरो लोगोसे आरो बेजों लोगोसे सिम्पिटि भटजों थाङो एमपिआ थाखा फैसाजों माब्लाबाबो जाया बेखौ आं दिनै स्पष्ट खोथा बुंनो सानदों मिडियानि थ्रुयै बा नोंथांनि बुङोब्ला जोङो फैबाय थानाय दिनाव बिसयखौथियाव 2024आव जोंनि पार्टिनिफ्राय देरहानाया दा रायजो राजाफ्रा दिनै आंखौ 90% जोंनि पार्टिनिफ्राय लुबैदों आरो लोगोसे सासे दङ बिथाङा बिथांखौबो होनदों जा जों पार्टियाव जों जायखि मोना सानैनि गेजेराव जों गनायनानै लागोन जोंहा खुनु गावजों गाव जों एना एनि सोरबा दा इउपिपिएल बिपिएफ जेरखम जल्पना कल्पना जादों बिपिएफआव बिदि जादों जोंना बेयाव खुनु जेबो खोथाया जोंना लाइना क्लियारखा दा मानो होनना बुङोब्ला जों इउपिपिएलनाबो दगमग जाबाय बिपिएफनि माबाफ्राबो दगमग जाबाय दा बिथांमोनखौ आं बारे गले गले आगोलाव बुंदों बिथांमोना फिटेस्ट केन्डिडेट गैया बे स्पष्ट जाबाय खारन जोंनि पार्टिनिफ्राय देरहानाया बेयाव निश्चित बे खुनु प्रकारै इउपिपिएल बिपिएफ देरहा एमपिनि खेथ्रआव थाखा फैसाजों एमपिआ मालाबाबो जाया सिम्पिटि भटजोंसो थाङो लोगोसे केन्डिडेटखौसो नायनानै होयो आरो क'क्राझारनि खेथ्रआव बेखौ बयबो मिथिगौ जे एबारनि खेथ्रआव खुनु पार्टिखौ नायनाय नङा जे केन्डिडेटआ बेक्तिगत मोजां बे केन्डिडेटनो जोङो भटखौ जाय केन्डिडेटआ फैबाय थानाय 2024आव मोजां मावनो हागोन जोंनो पाब्लिकनि थाखाय मोजां मोनसे माबा एमपिनि फान्डिंखौ जों लाबोनो होफैनो हागोन जे बिथांखौ हांगत पुन्जियाव जाय जोंनो थाखाय एरेन्ज खालामना होनो हागोन बेबायदि केन्डिडेटखौ जों फैबाय थानाय दिनाव दिल्लीयाव दैथायहरगोन होनदोंमोन जों एबार केन्डिडेटखौसो नायगोन खुनु पार्टिबाबो क'क्राझारनि खेथ्रयै दे अकल आं बुङो क'क्राझारनि खेथ्रयै पाब्लिकफ्रा बिभिन्न जनगोष्ठी रायजो राजा बिदा फंबायफ्रा बुंदों जे बेयाव केन्डिडेटनि हखायैसो जों एबार होगोन खुनु इउपिपिएल बिपिएफजों खोथा गैया फेक्टर गैया खुनु बिजेपिजों फेक्टर गैया खुनु कंग्रेसजों खोथा गैया ओंखायनो दा जों गिदिंनानै मोनदों जे पाब्लिकफ्रा मोजाङैनो जोंनाव रिएक्ट खालामदों जे फैबाय थानाय जोंनाव पाब्लिक रिलेशनशिप पार्टिनिफ्रायनो जेखिजाया जों देरहासार खालामनो हागोन आरो बे खोथाखौ बुंदों आरो लोगोसे गोदान पार्टिखौ एबा खनसे चान्स होनांगौ होनदों दा बे खेथ्रआव देरहानाय खुनु जेननायनि खुनु माबा गैया खोथा गैया देरहानायाबो 100% खोथा पाब्लिक रिलेशनशिप पार्टिनिफ्राय फैबाय थानाय दिनाव देरहागोन निश्चित जागोन खारन बेयाव क'क्राझारनि खेथ्रयै मोजां केन्डिडेटखौसो नागिरदों खुनु पार्टिखौ नागिर देरहासार खालामगोन होननानै गोजोन्थों एसेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय।